गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि मोनाबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आरो बरायग्रोनानै लाग्रोबाय। दिनै 28 जुलाइ दिनैनि सुंद' खौराङाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायना लाग्रोनाय थाबाय। दिनैनि गिबि रादाबावनो दङ। गिबि रादाबानो जादों दासान्दि आसाम नाङैनो गुबुन जायगायाव दैबाना जानायखौ नुनो मोन्दों। थिग बिदिनो आसाम आरो सिक्किमनो बेबाराव सेन्ट्रेल सरकारा दैबानाखौ होबथानायनि थाखाय बा दैबानाखौ समाधान खालामनायनि थाखाय 11,000 कौटि लाख रां हरगोन होननानै बुंदों सेन्ट्रेल सरकारा। नाथाय बे 11 लाख कौटि रांखौ आसामनो बा सिक्किमनो बेसेबां गोलैगोन बेखौ दानो बुंनो हाया। सम बा बोथोर सफैबासो बे खोथाखौ बुंनो हासिगोन होननानै बुंदों। नैथि रादाबानो जादों आसामाव जानांगौ गोनां बाइ इलेक्सनखौ लानानै BJP पार्टी आरो UPPL पार्टी आरो AGP पार्टीनि गेजेराव सावरायलायगासिनो दं होनना जों मिथिनाय जादों। नाथाय जों मिथिनाय जादों मोनबा समस्ति दं होननानै। बे मोनबा समस्तिनि गेजेराव मोनथाम समस्तियाव BJP पार्टीया इलेक्सन गेलेगोन। बे मोनथाम समस्तिनि नामानो जादों बिहाली समस्ति, जलाई समस्ति, सामगरिया समस्ति होननानै मिथिनाय जादों। नाथाय AGP पार्टीया बङाइगाव समस्तियाव इलेक्सन गेलेगोन होननानै जों मिथिनाय जादों। मिथिनाय बायदिबा BJP पार्टीया बङाइगाव समस्तिखौ हगारनो नागिराखै होननानैबो मिथिनाय जादोंमोन। नाथाय AGP पार्टीया गोख्रों दाबि खालामनायाव बङाइगाव समस्तिखौ नांगौ होननानै बुंदों। बे समाव आथिखाल बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय जाथाय, मानसि लांखारनाय बा सोरबा बायदिया हाबा जाखानाया सोरजोंबा खारफालांनाय बा सोरबा हाबा जानाया सोरखौबा लांनाय, बे जाथाया गोदान नङा। बे जाथाया बर' समाजाव जाफ्लेबाय थादों। फिन आरोबाव चिरां जिल्लानि तारिया गावनि पुलिस थानानि सिङाव थानाय सामथाइबारि गामिनि थागिबि बिफा राजा ब्रह्मनि आरो बिमा नेहा ब्रह्मनि फिसाजो बिजिन्था ब्रह्मआ गोबां समनिफ्रायनो गोमानानै दङ। सोरबाफोर बिजिन्था ब्रह्मखौ नुदोंबा बे जामबुं नाम्बाराव कल खालामनो थिनदों। जामबुं नाम्बारानो जादों 8638532194 जामबुं नाम्बाराव बिजिन्थानि बिमा बिफाया कल खालामनो थिनदों।